बेटा पापा का खिलाओ मैं अपनी क्रीम खाऊंगा क्रीम खाना चाहता हूँ बुरैनि एनिभार्सारि बारायनि एनिभार्सारि दिनै हेलो लोगोफोर नै जोंहा दिनै जोंनि एनिभार्सारिनि जोंहा फुङावनो आलारि बाथि सावबाय आरोना बेटा हैप्पी मैरिड लाइफ बोलो मम्मी पापा हैप्पी मैरिड लाइफ मम्मी पापा का ओम नमः शिवाय जय बड़े बथुआफा आज शादी का सालगिरह है हमेशा इसे खुशियाँ देते रहना बेटा के साथ मम्मी पापा के साथ हैप्पी रखना प्रभु हमको बहुत मंदिर जाके आ जाएंगे इनका मन की हाँ इनका मन भी बहुत अच्छा बन जाए शांति दिलाने के लिए हमारे दादी और दादा का भी मजा हो जाए प्लीज हमें दादा दादी का ख्याल रखना मम्मी पापा का ख्याल रखना और मेरा भी दादा दादी का मजा हो जाए मजा तो होना चाहिए बच्चे जय अप्पा बराय बाथु बोलो बेटा जय अप्पा बराय बाथु जय अप्पा बराय बाथु जय अप्पा बराय बाथु आ जाओ बेटा इधर आओ तुम दो तो फोन ले आओ हो गया आशीर्वाद ले लो कोई बात नहीं पकड़ो ना अभी आबू को फिर पकड़ो अपना लगाओ जमीन में आशीर्वाद ले लो दोनों का अपना चलो ऐसा आशीर्वाद देना है बेटा भी आबू कर फुजा खालामना जाबाय ओमफ्राय मोखौबो खुलुमखांबाय दायो मन्दिराव थांगोन आरोना एसे मन्दिराव थांनानै फैनि आरो 맞지 전에 더 마치 더 सांगू तुळशी बारी लाबरा तुलसी दुब्ली बारकी आइ खिरखिफोराव माबाना दोन खिरखिया नों इथि जना थाबाय थागोन नों इथि थांनानै इथि थांनो हागोन थ' सिदा थांनानै इथि होदो नोंसि लामा हामा ना लामा हामा इथि गाहाम जाबाय लामाया बैखिनि फुल लामायावसो दामा मोना औ इथिबो एखे गदलो थांनो ससमा लायालासिनो फैबाय दसे गोथाव अरे यार ऐसे लगेगा ना आंखें में कांच टुकड़ा टुकड़ा हो जाएगा मैं gimana ol tuh लोगोफोर मन्दिरनिफ्राय फैखांबाय आरोना फैखांबाय ओमफ्राय फुजा खालामखांना फैबाय बरियानो रङिया शिब मन्दिराव थांदोंमोन ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आरो बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोर नैलै हैप्पी एनिभार्सारि बुरैनि एनिभार्सारि बारायनि एनिभार्सारि दिनै लोगोफोर एसे माना एनिभार्सारि जोंनियाथ' जोंनि बर'फोरा एसे माने खामा आरो खामनो इलिर जायो आंनियाव गोसोआबा इलिरगोन बाट बेटानि थाखाय बेटानो खिथिनि बा बेटायाबो बुङो केक जानो लुगैबाय थायोना थ' गेजेर गेजेर बेबायदि केक खाबा गाहाम नाङो गथ'फोराबो बेनि थाखाय नै केकखौ लाबोनाय जाबाय केक हानि लोगोफोर दिनै गथ'फोरनि सिगाङाव बिदि सेलिब्रेट खालामनानै देखायनांगौ होमबासो बिसोर सोलोंगोन ना जोङो सारप्राइज होगोन एनिभार्सारि खालि हाबानि दिन खालि नों फना फैगोन आसानो फैगोन साखरि मावबा बेनो जोंनि बेटाया इयाव न' सिङाव गेलेबाय दङ नै हेलौ मा खालामदों नोंसोरो गेलेदो ठीक है गेले थगायबाय सुरिया बिनो गोरोन्थियाना ओरैनो 500 फैसा लादो मबाइल लाबा बुंबानो जाबाय सुरिया हरखायो सुरि दखाननिया सुरि हरनो बागारबाय हानायखौ प्लास्टिकनिखौ दानै आसलिदोनो होनोसै आरो लोगोफोर जोंनि रङियाव मा होनना बुङो केकबो अर्डार होबासो माने आरो केकआ नैयाव ओजा जों जि जायगायाव थायो झारखन्डआव बेनि तुलनाव नैनि केकनि प्राइसआ एसे हाइ रेट आरो
थ' जों ओरैनो नर्मेल बेटामोननो खोन्थिनो थाखाय लाना फैबाय नालाय बेयाव हेपि बार्थडे ना लिरखानाय दंमोन नोंथांमोना नुदोंबो जानो हागौ एनि उनाव इसाइद हेपि एनिभार्सारि लागायबाय थ' बुरियैनो केन्डेल लगायबाय थ' बास केन्डेल लगायबाय दानिया सुफुंनाय खामानिया हरनै खेबसे बोसोराव न'आव फैनायाव खोबनो एनिभार्सारिया जोंनिया खोबनो जाबाय आरोना आइमोनजों बाबामोनजों बिदि सेलेब्रेट खालामनो मोनसिगोन आरो थ' बेनि थाखायनो एसे केक फिसा मोनसे लानानै फैदो केकखौ हानानै सेलेब्रेट खालामसै आरो फुङाव बिदिनो मन्दिर सन्दिर थांबाय बिदि मन्दिरफोरावबो थांनानै एसे खुलुमनानै फैबाय बोर लाना फैबाय आशीर्बाद लाना फैबाय ओमफ्राय आरो दायो केक हानो नागिरदों आरोना समफोरा थानायावनो खुसि जाखाना लाखायाबा मानसिनि जिबननि जेबो भरसा गैया मा समाव मा जायो ओंखायनो खुसि जाखाना लाखा फुरथि खालामना ला नङा होमबा लोगोफोर आइया खाथि खालानि एसे गथ'फोरखौ लिंनो थांदो आरोना फैबाला केकखौ हानोसै आरो हम तो इधर बैठ रहे थे इधर आओ ना तुम इधर आओ फिर कौन गाएगा थोड़ी रहूंगी मैं गाते रहना हैप्पी एनिवर्सरी बोलना चलो विश मांगो पहले विश मांगो चलो विश मांगो पहले चलो पहले विश मांगो चलो विश मांगो मैं चाहता हूँ कि मैं अपने आप को ठीक हो जाए चलो हो गया चलो आजा फूक मारो चलो फूक करो चलो फूको सब देखा करो एनिवर्सरी हैप्पी एनिवर्सरी टू यू हैप्पी एनिवर्सरी टू यू मम्मी पापा हैप्पी एनिवर्सरी पहले सबको इसको खिला दो मामा को खिलाओ मामा को खिलाओ बेटा पापा को खिलाओ मैं अपने क्रीम खाऊंगा क्रीम खाना चाहता हूँ बहुत जन लोग दिल रही है क्रीम बहुत टेस्टी लगता है बाबा नहीं थोड़ा सा खा के देखो 지금 오나 Charlie what the Charlie my toasty दावा लोगोफोर गथ'फोरा जायै लोङै थांबाय ओमफ्राय आरो खाथिनि आइमोनबो हरबाय राननानै ओमफ्राय जोङो दा जानोसै आरो खेलेगा थोड़ी फ्राई नहीं करना है क्या देखो दाउ लोगोफोर नै जोंहा दिनै जारि बिलाइजों लकेल दाउ एवदों आरोना ओमफ्राय बोरायाथ' जागासिनो माबोरै जादों सोंहैनो खेबसे ओमफ्राय नै आङो ओरैनो मोननैसो लाफ्लादो जारि बिलाइखौ बांद्राय जानाया नालाय सालायखौ एकदम साफा खालामजोबखायोना ओंखायनो बोरैबा मोनो ओंखायनो एसे साहा लोंनाय बायदि लादो आरो आङो साहा लोंनाय ग्लासावनो बाङाय लोंना नायनो होननानै लादो माबोरै मोनो र' होननानै ओमफ्राय बोराइजों ओमफ्राय बाबाजों सानैबो जागासिनो खेबसे सोंहैनो र' माबोरै जादो जानाया मोजां जादोंना जायाखै बहुत बोसोरनि उनाव जारि बिलाइ जादो आरोना यम्मी लो लास्ट भाई मारिबा मेजर थांना हायो सालाय साफा जागोन दे थ' लोगोफोर थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना थ' नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्ट खालाम बयबो ओमफ्राय गाबोन नेक्स्ट मोनसे भिडिअआव लोगो मोनलायगोन ओमफ्राय गाबोननि भिडिअआव आं एनिभार्सारियाव मा गिफ्ट मोनखो आङो एबार खेबसे न'आव फैनानै बेखौ नोंथांमोन देखायगोन आरोना स' नोंथांमोन नेना थाबानो जाबाय थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों लोगोफोर